everyone, welcome back to our channel. नोंथांमोनखौ जोंनि चेनेलाव आरोबाव खनसे बरायहरनाय थाबाय. Wait. बिनि सिगां जोंखौ मिस खालामनो ना खालामाखै बेखौ खिन्थागोर भिडिअखौ नायनायनि सिगां कमेन्टआव. ओमफ्राय माबायदि नुदों खोन्थाबानो जाबाय जोंखौ. New look. लेबा. आं फुंदों एक्चुअली जोंहा ड्रेस कड दङ आरो दख'ना ग्रीन आरो मा होनो जोमग्राजों गस्लाजों पिंक. एक्चुअली माने गोजोनथाव खौरां आंनि सासे लोगोआ माने चाइल्डहुड फ्रेन्ड आरो बिनिया हाबा जानो नागिरबाय नालाय ओमफ्राय जोंहा गालियाथ' मेहेन्दी फुनखायो नोंथांमोना मिथिखागौ बिराद मोजां ओमफ्राय बेखौ बुक खालामदों आरो ना दा बिनि थाखाय जोङो रेडि जानानै एसे थांनो ओंखारदों आरो स' नोंथांमोनहा आयै जों जोब्बाय माथो जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय र' जों बिराद गोबाव जाबायमोन आरोना भिडिअआ गारिया नोंथांमोनाथ' मिथिखागौ मानोना माखासे एसे प्रब्लेम दंमोन आबरनायाथ' बे मोनसे भिडिअआव खोन्थाखाबायना मा जायामोन दा बेखौ उनाव जों लासैनो खोन्थालांगोन आंबो गैयामोन ना गामियाव थानानै दंहैयोमोन आङो न'आव ओमफ्राय जों नायफालांदो दिनै भिडिअखौ एसे इन्टारेस्टिं जायोना जाया नोंथांमोनाबो डिसाइड खालामदो नायनानै मेहेन्दी फुननोसो थांदों मेहेन्दियानो गैया थ'दो बिदिब्ला जोंनि भिडिअखौ नायलांदो फैद' फाइनालि जों सौफैबाय ओमफ्रायो थांनानै मिथिला जागोरनाय जायो ना फुनगोरनाय जायो नायसै पहले पेट पूजा उसके बाद काम दूजा इसोर जानायसो सिगांग्रो नामा औ फुंनियाव जेबो जाया कफिल'सो लोंना फैदों जों ओंखाम उखैबाय गालिजों थायै थायै साहा लोंग्रा मानसिखौनो कफि लोंग्रा खालामबाय गालिया आंखौ नायसै दा नोंथांमोननोबो देखायलांसै हाय जाया माथो अमृतसो साहाया अमृत हाँ है पहले मेरे जमाने में था जब मैं पीती थी अब नहीं पीती ना जाबाय दे दा नोंथांमोननो देखायलांसै नै जों सौफैबाय लामाया दे आंना मबाइला स्टेबलबो नङा बानायनो नागिरगासिनो नै मालाय बिराद मोजां वाव अबेथिं थांब्रै नागिरो हनै गेट मोनबाय गाव स्पेशल मेहेन्दीनि थाखाय मेहेन्दी माने आं बहिनि खालामजोबबाय नामा जोंनि थाखाय बेखौ माने अर्डार हरनानै दोनदोंमोन आरो सासे लोगोआ रोमा लटके वाले अरे यहाँ पर लटके वाले नहीं है नजर ना लगे बाबे दुल्हन की होठ से हिली छुटा करने पे और ये क्या है हम पे ये किसने हरा रंग डाला वो दुल्हन डीजे वाला बाबू गाना बजाओ बाप रे और ये वाला बेस्टी आयु बाइट योर लिप्स किधर है बेस्टी हाँ बेस्टी ना 2-3-4 होने से अच्छा होता चम्मच चलो अभी भी टाइम है भाग जा लीना को दूंगी इसको पता नहीं शायद उसका कजिन्स भी ले सकते हैं इसको गर्ल्स जस्ट वांना हैव फन मेहंदी के लगा मेहंदी के लगा के रखना है एनीवे बधाइयाँ ओह माय गॉड ड्रामा क्वीन ये तो पूरा मतलब जिसको जाता है ये तुम्हें जाता है नहीं हाँ लड़की वाले ये हमारा है काम का हक से सिंगल ये मैं हूँ चल झूठा हाँ ये मैं हूँ हक से सिंगल डोली सजा के रखना पटाखा वाह इसको भी दाम को दूंगी मैं चल मैं ये रखती हूँ ये दोनों में हाँ ये भी तो है पर नहीं है अंक डाल लाना मरी नहीं हाश नुदुं हाश नुदुं नहीं जाखाया आँखों में दिल लगा के हक से सिंगल जो है चल झूठी नो गावखौसो नायदों आरो नायदों जानोसै एबार जोंहा ओंखाम जानोसै नै ओंखाम जाग्रोसै र' देखायनो मा दङ भाजी बताओ क्या है लेस्रा भाजी ओमफ्राय मा होनोमोनलाय सबाय जहलदां बियो सबाय जाया दालिसोलै दालि ओमफ्राय माबा गाजर ओमफ्राय आसार बरिया मिरामिस होननानै दाजाव दे हाबाय दिनाव बिदिनो जायो हाबाथ' नङाना दिनै माबासो ना मेहेन्दिसो आरो जोङो फुंनि जानिदों 2 hours later जोंना मेकआप आर्टिस्टआ सस्ता मेकआप आर्टिस्ट बेसरा हिन्जाव गोदानखौ दानो देखायथ'आ र' दाहाय बुरजा जोब्बासो फेस रिभिल नामा औ गिदिंदो
नायदो आइया Hai, nungabra am videoso. Berapa? Naik biang funai. Bikin dia kelai, ma bacing. Akai tarka. Moजां ना रायजोफोर लेबावदो दा हा लेबुआ माबे माबे लेमन टि लोंबाय आं लेमन टि लोंदों ए सेबनानै जाखाबाय रावबो मिथियै दरखङाव नेना थाबाय गोरबो बेखेवनानै गदायगोन नोंखौ थोजासे अननायखौ बावहरगोन नोंनो जिउनि नोगोरि आंनिया सिखौ एसे खेब्रा सनानि रुफानि रिगि रिगिखौ दालाय खेबा खेबा माथो जोंनि जुगबा डायमन्ड गिदिर गानलाय मालाय माबा आगसि आगसि होनजालायगोन मिथिबाय कमेन्टखौ बिदि हरखागोन आं The next day. Wow, Ilina नालाय सेकेन्ड बियो सेकेन्ड रायजो राजा नोंथांमोन नायनो हागोन मेकआप आर्टिस्टआबो आंनि आखाइया मावजोब्बाय ओमफ्राय आंहा दिनैसो मेहेन्दी उफाय गैया खालिखौ माबा देखायथ'ला मोखाङा देलायाखै अभार एक्टिं जानो नाङा दे गै दा देखायबायना नोंनि महराव आङो गावखौ नुनाय गुबुन नंला नोङो गावनि जाबाय देखायलाय आया र' एक सेकेन्ड बिजाबो थानांगौ बाजै बाजोब्बायदां गालिया बिसोरा हरा आइनै हरा
Ayoy. Go. आबरनाना होने वाला पतिया पीठ पीछे गोसोआ खोमाहाय मोजां मोना खोमा ओंखायनो मेहेन्दिया गोजौथिं नाङाखै नोंनालाय मेरा पति का प्यार देखो ऊपर दिखा कितना गहरा है ऊपर दिखा पति का प्यार गोजौआवब्रा गोजौआव गोजौआवसो होनदों बेयाव मालाय आयौ मोननैयावबो मालाय नांगौ मोननैयावबो गोसो नायलाय आंना मोनले आंखौबो गोसोथोयोहाय एफा एफा नै दख्ला दाख्ला दङ इफा नामा ओमफ्राय आंना मोनले अरजाया दे मेरा पति सिर्फ मतलब आगे आगे प्यार करता है प्यार ही नहीं करता पीठ पीछे कभी प्यार नहीं करते ओमफ्राय नै जोंना गयाथ' नांबाय थाखागोन ओमफ्राय जोंहानिफ्राय ज'नो हिन्जाव गोदान लागोफोरा ज' साहानि न'आव जिरायलायदों आरो ना आङो एसे रायलायलायदोंमोन आरो इन्ट्रेस्टनो एसे डाइलग होखानांगौ नङा होमबा जोंहा ज' नैबे आगैमोनजों बगालिया बेसारा जोंहा ओमफ्राय मेंनानै जालामोन सबसे क्लासिक बिखुनजोनो बेनो जाबावला ओमफ्राय गावहा जाबावला मालाय बिजामादै मोनसिगोन ओंखायनो बिराद खुसि ओरै नालाय आगै एसे दे थायदो प्रनि इथिं आगसिथिं जाय थायदो आगसिथिं आगदाना आगसि नों दा जोंहा नै हिन्जाव गोदान हौवा गोदानखौ मन्दपजों लासिगोन आरो हाबाया स्टार्ट जासिगोन डेट मिन्स इलिनाखौ सेकेन्डा गाबफाबाय होननानै मिनिगासिनो दं ओंखायनो खेबहरदों आङो एफा मोनो मालाय ayo deh Boria Kambai malah ini nih zagat nama ini lah nunggu manis mulai The next day. जोंहा नै ओमफ्राय हाबा जागोदान हिन्जाव गोदानफोरनो गिफ्ट बायफैदोंमोन आरो ओमफ्राय गालिया आंखौ बिराद मिनि होगासिनो दं दाबिं खालामनायाव ड्राइभार मोजाङै सालाय आयो एबार समायसिनगोन औ मिलायबाय बेखौ लादो मोननायखौ दा गोदान मोननायखौ प्राइस मोनो मानि बान्था मोनो जेरावबो आंनाव नायनाङा अलरेडि फट'शुटआ जागासिनो आंनाव नायनांलाया udah dibayar lah.